नोंसोरो आंखौ गोजां बोथोराव मा खालामनो नागिरदों बुं। नोंसोरो आंखौ बारे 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 दाय होनाया, नोंसोरो आंखौ मा खालामनो नागिरदों दालाय? गोजां बोथोराव मा खालामनो नागिरदों? आं बिनि सायाव भिडिअ बनायनो गैयामोन। आं बेफोरखौ नुनानै रागा जोंनानै भिडिअ बनायनो गोनां जादों। मा जागोन बिदिब्ला? जोंनि गेजेराव, जोंनि आसामाव बेबायदिल'सो नुजाबाय थायो, नुजाबाय थायो, सोरबाफोरा बै फुदुंलायनाय, सोरबा बै हाग्राबारियाव लाइन मारिनाय, सोरबा बै भारा रुम लानानै बेयाव लाइन मारिनाय हमजानाय। होमबा आंखौ हमनो नागिरदों नामा? आंखौबो हमनो नागिरदों? मा बिमा खर'नि इदि खालामनाय जादों बेलाय? सोर थाम्फै दांग्रा बियो बुं। आं रागा जोंदों बे मानसिखौ, आं रागा जोंदों बे मानसिखौ। सोर थाम्फै दांग्रा बियो? फै उदालगुरियाव बे थाम्फै दांग्रा। सोर थाम्फै दांग्रा बियो बुं। सोर थाम्फै दांग्रा लिडार बियो? इदि खालामग्रा मा गोलाव ओरै गोलाव इदि खालामदों बेलाय? बे थाम्फै दांग्रा गाज्रि गाज्रि इदि खालामदों बियो बुं। आं रागा जोंदों बे थाम्फै दांग्राखौ। हदायल' हदायल' बेबायदि इदि खालामबाय थायो। सोर सासे मानसि बियो? बे थाम्फै दांग्राखौ आं रागा जोंदों, बेखौ हमगोन आं। बे थाम्फै दांग्राखौ आं पुलिस केस फायार होनाय जागोन। आं दाखालिसो थांदों, मोनाखै बे मानसिखौ। आं बे थाम्फै दांग्राखौ आं पुलिस फायार होनाय जागोन। बुं, सोर थाम्फै दांग्रा बियो? आं बेलेग जायगायावसो, आं हाग्राबारियावसो आं भिडिअ बनायनो फैदों। नै हाग्राबारियाव, आं बे हाग्राबारियाव भिडिअ बनायनो फैदों। इसां रायजोफोरा आंखौ दाय होबाय थादों, इसां हाजार मानसिफोरा आंखौ दाय होबाय थादों। होमबा सोरनि दाय जागोन? नोंसोरसो इदि खालामनानै नोंसोरहासो दाय जागोन। नोंसोरसो इदि खालामनानै नोंसोरहासो दाय जागोन, नोंसोरहासो दाय। आंखौसो दाय होबाय थादों हाजार हाजार मानसिफोरा। आं हाजार हाजार मानसिफोरखौ दाय होआखै, बै इदि खालामग्राखौसो आं दाय होदों। नोंसोरल'सो खालि इदिल', खालि इदिल'। जोंहा न'नि फरियालफोरा रागा जोंदों, न'नि फरियालफोरा आंखौसो दाय होबाय थादों। बै जाहा खुरमाफोरा, बै जाहा खुरमाफोरा आंखौसो दाय होबाय थादों, नोंनो इदि खालामदों नामा होननानै। बै नोंसोरसो इदि खालामनानै नोंसोरसो आंखौसो दाय होबाय थादों, नोंसोरसो इदि खालामदों। सोर थाम्फै दांग्रा बेलाय? सोर थाम्फै दांग्रा बियो? सोर हदाय हदाय थाम्फै दांग्रा? बे थाम्फै दांग्रासो फार्स्ट लिडार बियो। इदि मालायनिखौ इदि खालामो। बे थाम्फै दांग्राखौ आङो हमनाय जासिगोन। आं बे थाम्फै दांग्राखौ आं मोननो हायाखै। गावनि अरिजिनेल नामखौ मा, गावनि अरिजिनेल नामखौ लिराखै बे फेसबुकआव। फेसबुकआव गावनि अरिजिनेल नामखौ होआखै बियो, गिनानै होआखै बियो। बेनिखायसो बे थाम्फै दांग्राया सिखावसो बियो। गावनि अरिजिनेल नामखौ हो दानो फेसबुकआव, मानोना बियो थाम्फै दांग्राया बुं। बेनिखायसो बे थाम्फै दांग्राया गावनि नामखौ अरिजिनेलखौ होआखै, गिनानै पुलिसाव हमजागोन होननानै बियो गिदों, बियो गिदों, गिदों। मा गियाखै बियो? आं सिनाय मोना बे थाम्फै दांग्राखौ। सोर बे सासे लिडार बियो? हदाय हदायल' इदि खालामबाय थायो। आं बेफोरखौ आं रागा जोंबाय। मोजाङै इदि खालामनोबा खालामना बुंदों नोंसोरखौ आङो, आरो गाज्रिसो इदि खालामलायबाय। जोंनि बर' हारि गेजेराव आंखौ रावबो हमा। बयबो आंखौ मोजां मोनो, बयबो मोजां मोनो, बयबो सासेयाबो मोजां मोनो। जोंनि बर' हारियाव बा बयबो मोजां मोना, सोरबाफोराबो बयखौबो मोजां मोनो। आंहा समा जाबाय, आं ओरैनो भिडिअखौ बारा गोबाव खालामला। आं बे फट'खौ नुनानै आं रागा जोंनानै आं बेनि सायाव भिडिअ बनायनो गोनां जादोंमोन। बेनिखायनो आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला। बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला। आङो बिनि सायाव भिडिअ बनायनो गैयामोन। बेबायदि लासिं सिं लासिं सिं फट' इदि ओंखारबाय थायो, ओंखारबाय थायो। आं बुंबाय थाबाय, आं बुंबाय थाबाय, मोजाङै मोजाङै फट' इदि खालाम होनना बुंबाय, आरो गाज्रिसो इदि खालामलायबाय। आं बिनि सायाव भिडिअ बनायनो गैयामोन। दे, जय बर' हारिनि।